उदालगुरि टाउननि बे गेजेरावनो नै पुलिसफोरजों लोगोसे बे सिखावखौ मोन्दों। जों नुनो मोन्दों बे सिखावा सासे जोहोलाव आरो गुबुन जाति। बिथांखौ जोङो सोंनानै मोनबाय, बिथाङा जादों बिहारनि आरो बिथाङा अनुप कुमार। जाय बे सिखावा सासे मोजांथार हेन्डसाम जोहोलाव। सिखावा नाथाय गाज्रि महरबो लानो हागौ, मोजां महरबो लानो हागौ आरो मोजांथार ड्रेसफोर गाननानै गावखौ सिखाव नङै बायदि खालामनानै नाथाय बिनि गोसो सिङाव मैला। बे गावनि मोदोमनि लुबैनायजों एबा गावनि न'खरखौ फिसिनो थाखाय लुबैनानै जानो हागौ बे रां खामायनो एबा एसेयावनो धोनि जानो थाखाय खायसे सिखाव खावो। बेबायदिनो संसाराव गोबां रोखोमनि मानसिफोर थानो हागौ। दिनै जोंनि उदालगुरियाव गोबां सिखाव हाबनायफोरखौ जायगा जायगा न'खराव, जायगा जायगा सना रुफा लांनाय, जायगा जायगा बेबायदिनो गारि मथर खावनाय, बाइकफोर खावनायखौ जों खोनागासिनो दं। बेनिखायनो जोंनि गासै आइ आफारि बिदा फंबायफोर, नोंथांमोना गाव गावनि न'आव थानायफोरखौ साबधानै लाखिनो थाखाय धोन सम्पति, गारि मथर आरो दरजा खोरखिफोरखौ मोजाङै आरो जोंनि गामिफ्राव जाहाथे गासैबो गामिनि मानसिफ्रा डिउटि नेलायनाय मोनसे ग्रुप, बेबायदिनो गासै सिखावफोरनिफ्राय हरनिफ्राय बासायनो। आरो बेबायदिनो जोङो गावनि टाउन सहराव थाङोब्ला गावनि थाखा फैसाखौ पकेटाव लानानै जों साबधानै गिदिंनाया गाहाम। मानोना बबे समाव सोर मा गोसो लानानै थांनाय बे बाजाराव जों मिथिनो मोना। नायदो बे सिखावखौ पुलिसफ्रा हमनो मोनबाय, जानो हागौ बियो पाब्लिकफोरनि आखायाव गोग्लैनाय मोनब्ला दिनै बेखौ बुग्लिसिगौमोन, हयथ' बे टाउननि गेजेरावनो उदालगुरि बे बुथार जानो हागौमोन। नाथाय पुलिसनि आखायाव गोग्लैनायखाय दिनै पुलिसफ्रा बेखौ थानायाव लाना थांबाय। अन्ध्रा लोगोफोर, जों दा नैबे सिखावखौ नुनो मोन्दों। बे सिखावा माबायदि महरनि? जाय सिखावा नाथाय सेंग्रा एबा सासे मोजां हेन्डसाम। नायोब्ला बेखौ सिखाव नङै बायदि सानगोन। बेनिखायनो नोंथांमोना बे सिखावनि सोमोन्दै फारि फारि मिथिनो मोनगोन। आरो माखासे आइजोफ्रा सोंदों, माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोन्दों, सासे जोहोलाव जानानै लाजियाखिसै नोङो, सासे मोजां मानसि जानो लाजिनो रोङाखिसै नोङो। काम नहीं है, काम करके नहीं खा सकता। इतना देखो हाथ पैर ठीक है, सो करके खाता है, आरो दम देता है। हाँ, लाज शर्म नहीं है साला। होता है बिहार का ये लड़का असम में चोर किया है, ये बैंक में चोर किया है। नाम बताओ। बिहार का लड़का बिहारी है। ये क्या अनुप कुमार बिहार का है, ये बिहार का है। ये एरिया कौन सा एरिया? और कौन कौन है साथ में? तुम्हारा तो बड़ा प्लान होगा ना। आंखें मनी समझोगा। ये देखो बिहार का लड़का सुर किया है असम में। साला काम धंधा नहीं है, साला सुर करने के लिए आया इधर में साला। अभी इसको लेके जाएगा पुलिस। क्या देखो पुलिस लेके गया। उदालगुरि बेंगत सुर होइसा सुर होइसा सुर बेंगत चुरी करिছে। এটা পুলিশ আইছে। মানতুবা কোনতুবা ওয়া সুরতো, এটা সুরতো, এয়া সুর, এইটা এটা নহয় সুর। সারা আরে এইটা নামা এটা নাকি সুরতো? এটা আমার সুর বলে ভিডিও বানাইছে। আর কোনটা মানতু সুরতো? এইটোয়া সুর। শালা ইমান দেখালোরা ইমান সুন্দর আছে, কিয় সুর করবা লাগে? সুর তো এই আগল সুর येलो কালার লগতো পুলিশ লগত খুশ কৰাটো সুর পয়সা সুর। শালা ইমান ভাল মানুহ তো চুরি কৰি খাই লাজ নাই, শরম নাই না? এই বুঢ়া মানুহ তো চালি ৰিক্সা চলাই খাই আছে, ইমান ডেকা ল'ৰা চুরি কৰি খাই আছে, লাজ শরম নাই না?